जों दिनै आरो chini बोबाग्रा नायकल फांबाय chini honorable CM ते chini honorable chini president YTF नि twidulmungbai जों दिनै आरो chini जे बांग्लादेश हाई कमिशन फाय जों मेमोरेंडम सबमिट खायखा ते जों दिनै आरो मान फायखा जे बिनि जे मतिनि लिबो दङ जे हाई कमिशन नि हेड गाय बिनि जे PS थांनाय बनो जों मेमोरेंडम सबमिट खायखा ते borok अगरखा जे तिनि बलिबो दंफानो मानदेव देशा जों बय फाय कक सालायखने चिनि YTF वारि सफाय बसाका जे बांग्लादेश जे अम हाय प्रॉब्लम होय दङनो दाखि दाखि स्टप खालायनो बय borok चाइ दंनाय ते जों अमन डिमांड खायो जे चिनि बांग्लादेश जे चिनि इंडिजिनस न टर्चर खालामनो मथायगा जों तेबे सबा खतर जों कन्टिन्यू खायजाने जाहाथे ब्राउन पीस के तन माननि जों बांग्ला डिमांड अच्छा borok bai je हाई कमिशन मेकल सामानि याबलो बनि बबाय जमाले माले आनानो जे ताबो प्रेजेंट तंनाय बताम रखन साइकिन borok saka je अम हाई ताबो जे इंमानि बनो जों स्टप खायना बय borok चाइ तक दंगन छाव अबनि कुलो ताम मते बबो हाइं मालिं बुलो अब हाइं बमनि उलो ताबो तो borok गाबनो क्लैरिफाई केको जों तेसा हाइ मानदे फायो जों तेसा बन हाई कमिशन जों कक सालाय मानदेव फाइबर बरते से तिनि हाइके प्रोटेस्ट खायजन जों मा दिन त जों ते डिसिजन लाय मांगाय त जों जे चिनि जे लीडर्स जे YTF वारियर्स दङ जों फाइ कक सालायनाय जों तुमु जदि आ कक सालायनो बिसिदेन अमनो जे आरन जे भाइलेंस स्टप नि जों कन्टिन्युअसली जों माने प्रोटेस्ट के जों रूट ब्लॉक रक फाइने पान जों ताके नालाय नरक जतन साइमानो थानाय 19 सेप्टेम्बर 2024 Agartala district Bangladesh country wo balaike sikramung tai minorities of for the hamlang tongmani tabusi gorati report manmani mote 100 plus borok in nok skopjaka tebong ipan rok skopjaka aboni bagai kha dumani kaise peaceful agitation dini 21 September 2024 on behalf of YTF sentini odagawo circuit house ebakai High Commissions of Bangladesh निजे ऑफिस निबस कांगो जों ताबो पीसफुल एजुकेशन खालायतो नरक जतन साइमानो अंडर द लीडरशिप ऑफ आवर बिलव महाराजा सिनि दिप्रामथा बे दिप्रामथानि जे विंग्स दंनाय रक ऑलवेज नो माइनॉरिटीज रक नि बागै एबा इंडिजिनियस रक नि बॉय जे जागाव सप्रेशन नंगो borok जे जागाव इनजस्टिस नङै दङ आ जागाव महाराजनि जे सैन्य रक महाराजनि जे फोर्स रक महाराजनि वारियर्स रक ऑलवेज जों borok no protect runani bagi khorang tisau dini Bangladesh hayo jebabe obo ottachar khlaijagi tongo minority sokni sakao abo blaike khadun jaknai kok dukhu nangjaknai kok जों obono blaike selemung janokmani bisingtei o incidents no जों condemn khlaio haisi tai जों obo sanani musungo government of India dakti kai Bangladesh ni je violent situation no cool khaituk nani bagai I think government of India also should engage with the official team of Bangladesh and should start talking to them why this violence is not yet stopped. So we want Bangladesh minorities people to get justice. That is the reason we on behalf of Youth Federations today we organize here peaceful agitation. Ga aboni bagai ang sanani musungo dini Bangladesh jagawo borok जों खबर रक मानु मिया रक बिसिनि गोबां borok जानि नक याकरि किरिमा बाय borok खारिमा तंगु बाक्सानि बहक रगो बुलेट कक्सकमानि सुंनुगु याक रगो फाडि बायमानि सुंनुगु बखर रक फाडि उ बुजाखा जाता खाइबंनि नक जे तंगुइ तंगमानि आबरंनो सकसै सिबजाका हाइसि दिनि माइनॉरिटीज borok नो प्रोटेक्ट रिमानि आंकाय एवरीवन नि राइट्स दं हाइसि ह्यूमन बीइंग का संसारो गोथां तंगुइ तंगनानि पीसफुल बाबे तंगनानि किन्तु जे कंडीशन बांग्लादेश दिनि नुकजागि दङ टोटली आबो अनस्टेबल हाइसि आबन बागै जों दिनि नायोतामो YTF रंनि तरफ थेके हाई कमिशन ऑफ बांग्लादेश नो जों मेमोरेंडम याफारनाय ओ मेमोरेंडम नि बिसिंतै जों गवर्नमेंट ऑफ इंडिया नो रिक्वेस्ट खायखा जे दाक्ति खाय बसकांनि सालो बांग्लादेश नि सिचुएशन जेंनि दंमानि गवर्नमेंट ऑफ इंडिया रावो विजिट खायै borok bai kok sawoi all situations no calm down the tugnani ambai